खालामनायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आंनि थाखाय नङा आरोना दा मानि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय आं दा नोंथांमोनखौ थांबा माने देखायहैगोन माने मोनहैबा माने देखायहैनोसै आरोना माने सोरनि थाखाय थांनो नागिरदों मा खालामनो थाखाय ओमफ्राय आं दा मोनहैबा माने देखायसिगोन ना लोगोफोर नायलांदों होनबा नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअ'हा थाफादोंना लोगोफोर नै लोगोफोर संगिता फ्रेन्डआ हाथाय साफा खालामजानो फैदों दा बर्तमान बेफोरबायसा आरोना ओमफ्राय दसे उनावहा नोंथांमोना फाइनेल लुकखौ नुनो मोनगोन होमबा नोंथांमोना फाइनेल लुकखौ नायनो थाखाय एसे नेनानै थादों आरोना लोगोफोर খালি গেৰুবিলাকে চাফা কৰিব ন লেতেৰাবিলাক খালি চাফা কৰিব গেৰুবিলাক gisede nih ini bisa helai nanti lagi kan दफा 어떻게 비닐이 가는 거야? 민고 이거 산토대로 그랬어? 비닐이랑 저기 민시 그거 또 이제 나오는 나랑 또 비닐이니까
फ्लिपकार्टनि पार्सेल फैना होदोंमोन लोगोफोर ओमफ्राय खालामजाबाय थादो दाबो जाथ'वाखै आङो मैला थायो नालाय ओमफ्राय आरो साफा खालामनायाव एसे देरि लायो मोनसे हाथाइखौ साफा खालामनायनि बाथ्रा मोनसे हाथाइखौ नैया लोगोफोर दानिया हाथाइ साफा खालामजानाया जाबाय आरोना दानिया नोंथांमोना नायदों माबोरै नुदों जादोंना जायाखै प्लिज कमेन्टआव खोन्थाहर आरोना माबोरै नुखो स्रां नुवाखै हारसिंनो बेखैजा फै होनबा नों गिरुफ्रा साफा जाजोब्बाय नोङो खालि गय जानायखौ खमाय गोसोम मोनना साफा जादों जानाया हाथाया फैलायदो आहा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै आरोना नोंथांमोना हाथाइ साफा खालामजानायखौ माबोरै नुखो प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर